गसाइगाव साब डिभिजननि सिङाव थानाय जोंनि जे जुमदार समष्टि बे जुमदार समष्टियाव माइनाव सोरां बिथांखि जे सेल्फ हेल्प ग्रुप बिथांमोननो जोङो दिनै 126टा चेक डिस्ट्रिबिउशन बा चेक राननाय हाबाफारिखौ जोङो दिनै बे खासियाबारिनि BCDC मावख'आव जोङो लानाय जादों आरो बियो जोंनि मोनसे जोंनि जे समायखेरा लानाय बा जोङो जे इलेक्शनाव जे खोथा होबोदोंमोन बिनिनो मोनसे मोगथां महर जोंनि BTCनि मानगोनां चिफ प्रमद बर' सारा बा जोंनि सरकारा जोङो बुंबोबाय थादोंमोन जे सेल्फ हेल्प ग्रुपनो जोङो 75,000 करि जोङो बेबायदि सहाय खालामगोन आरो बिनिनो फार्स्ट इनस्टलमेन्ट दिनै जोङो 25,000 करि 126टा सेल्फ हेल्प ग्रुप बे जुमदार समष्टिनि सिङाव थानाय सेल्फ हेल्प ग्रुप बिथांजोंनो जोङो बे चेकखौ दिनै रानबाय आरो जोङो राननो हानानै जोबोद गोजोननाय मोनदों जोङो बेखौनो फोरमायनो हास्थायो जे जोंनि जे सरकार BTR सरकार प्रमद बर' सारनि दैदेननाय सरकारा जोङो जिखिनि खोथा होबोदों बेखौ जोङो मोगथां महर होगोन आरो रायजो राजानि जानानै जोंनि सरकारा खामानि मावलांबाय थागोन दिनै जोङो बिमा माहारिखौ बा आइजो माहारिखौ जौगाहोनांगौनि थाखाय जे गोबां माखासे बिथांखिफोरखौ बा थांखिफोरखौ लादों जोङो बे गासैबो थांखि बा बिथांखिफोरखौ जोङो मोगथां महर होलांगोन जोंहा बे मोनसे फोथायनाय दङ आरो जोङो साबायखर बावो BTR सरकार बा जोंनि मानगोनां प्रमद बर' सारखौ जे बिथाङा दिनै गावनि खोथा होनाय मथे जे मोगथां महर होबाय बिनि थाखाय जोङो बिथांखौ रोजा रोजा साबायखर बावो दिनैहाय जोंनि BTCनि मानगोनां चिफ एक्जिकिउटिभ मेम्बार प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव जोंनि BTC सरकारा बेवहाय जोंहा आगोलाव बिसायख'थि टाइमाव बिसायख'थि समाव मानसिफोरनि खोथा होनाय मथे प्रत्येक सेल्फ हेल्प ग्रुपनो 75,000 रां होनाय जे खोथा होदोंमोन बिनि गिबि खेब आगान हिसाबै जों बेवहाय जोंनि जमदुवाराव गासै 124 सेल्फ हेल्पनो जों 25,000 करि जों मोनसे चेक बिथन होनाय जाबाय चेक राननाय जाबाय आरो बेजों लोगोसे जोङो खोथा होनानै दोनदों जे फैगोन समफ्राव जायफोर बिथांमोननि जेनेबा सेल्फ हेल्प ग्रुप थालांदों बे थालांनायफोरखौबो जों नेक्स्ट मास मोननै मोनथामाव जों होफुंगोन आरो जायफोर जे मोननांगौ दं 75 मोननांगौ बिनि नेक्स्ट 25% बा 25,000 आरो बेनिफ्राय नेक्स्ट 25,000 जों गासै बोसोरनै गासै जों होजोबगोन होननानै जों दिनै खोथा होयो आरो दिनै बेवहाय खासियाबारियाव जोङो जमदार समष्टि हिसाबै 124 जों सेल्फ हेल्प ग्रुपनो चेकखौ राननाय जाबाय आसा खालामो बे चेकनि गेजेरजों बिथांमोना खामानियाव बाहायनानै भबिष्यतआव सेल्फ हेल्पनि गासै सोद्रोमा बे ओनसोलाव जौगाखांनाय लाबोगोन बेखौ आसा खालामदों आङो जाय बिथांमोना सेल्फ हेल्प सोद्रोमा बिथांमोनखौ आं खावलायनो लुबैयो बिथांमोना जे 25,000 रां मोनबाय बेखौ मोजां खामानियाव बाहायथों आरो मोजां खामायनानै जाहाथे नेक्स्टआव जों बिथांमोना 50,000 मोनगोन बे 50,000 मोननायजों लोगोसे बिथांमोननि बे 25,000 जों एसे बाहायनानै बेजों मोजां माने लाब खालामनानै निस्सय जे 55,000 मोनदेरगोन आरो लोगोसे 75,000 मोनगोन बे गासैबो मोननायखौ मोजाङै बाहायनानै बिथांमोननि गासैबो जे प्रजेक्टफोर साक्सेस जाथों आरो बेखौ साक्सेस जानायाव सहाय खालामगोन आं बेखौ आसा खालामबाय आरो बेजोंनो बिथांमोननि न'खर बिथांमोननि गामि ओनसोलाव जौगाखां लाबोगोन बेखौ आसा खालामदों माखासे सेल्फ हेल्प ग्रुपनि सोद्रोमाफोरखौ नुनो मोनदों बिथांमोना मोननायनि सिगां बेखौ मोनैयावनो माखासे सेल्फ हेल्प ग्रुपनि सोद्रोमाफोर दैदेनगिरिफोरा खिथिसारदों दा बेनि सायाव नोंथाङा मा सानो बे जागोन मानसिफ्रा माने पलिसिखौ माखासे मिथिजोबा बयबो लुबैयो खेबसे मोनजों लुबैयो नाथाय नियम दं फान्डनि खोथा दं जों बेखौ माने फेस बाय फेस जों होनो नागिरदों आरो माखासे मोनदों माखासेया मोनगोन जों खोथा होदों जायफोर लिस्ट दं बिथांमोना गासैबो नेक्स्टआव मास मोननै बा मोनथामनि गेजेराव बिथांमोना मोनहैगोन बिथांमोना सिन्था जानाङा दुखु जानाङा बिथाङा बयबो जे मोननांगौ जे खोथा होनाय बेखौ मोनफुंजोबगोन जोंनि हाबाफारिया आं सिगाङावनो बे नोंथांमोननि निउस चेनेलखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय हामबाय होननानै जासिहरग्रोबाय दिनै जोंनि बे जुमदुवारावहाय जोङो गसाइगाव डिस्ट्रिक्टनिफ्राय फार्स्ट दाख्लै तामुलपुराव जाखांखाबाय दा दिनैहाय जोङो डिस्ट्रिक्ट वाइज रानजेननायाव जोङो जुमदुवारनिफ्राय रानग्रोनाय जाबाय आरो मोनब्रै ब्लक दंबावो बेखौहायबो टाइम डेट खालामनानै जोङो होनाय जासिगोन
मोनबेसे सेल्फ हेल्प ग्रुपनो नोंथांमोनहा दिनै राननाय जाखो? दिनैहाय जोङो टटेल 124 ग्रुपनो जोङो होग्रोनाय जाबाय आरो मोनैफोरनि थाखाय बेयो टेकनिकेल उसुबिदायाव एसे दोनथ'नाय जादों। नुनो मोनदों माखासे जायनाखि सेल्फ हेल्प ग्रुपनि दैदेनगिरि एबा सोद्रोमाफोर बै बिथांमोनहा जायनाखि नैबे 25,000 खरि होनाय बेखौ मोनैयावहाय गोबां खुद्रित जादों। दा बिथांमोनखौ नोंथाङा मा खावलायहरनो लुगैयो? आङो बेखौनो खावलायनो सानो जे जायफोरा थालांदों बिथांमोनहा दुखु मोननो नाङा, मानो होनबा जोङो सेकेन्ड फेज लाबावगोन, बियो फार्स्ट फेज आरो गासिबो सेल्फ हेल्प ग्रुपखौनो जोंनि सारा BTR आव जोङो सोजोबनानै होगोन। नैबे सेकेन्ड फेजखौ जाहाथे अननानै बिथांमोनहा दसे नेथ'थोंसै आरो जोङो टेकनिकेल उसुबिदानि थाखायहाय जोङो बिसोरखौहाय लाथ'नाय जायाखै।